मिडियायाव मोनसे निउस जों नुनो मोनदों बे जाहैबाय परबतजरानि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ बिटिआरनि चिफ बिथांखौ दिनै जोबोद सोमखारिदों। आसलते बिराद लासिंसिं बाथ्रा आरो बिराद लाजिनांगौ। जाय मानसियानो केरेक्टार लेस जेरावनोखि मानसि समाजखौ मुगैनानै जुमुदै गारनो हाग्रा बिटिआरनि रायजो राजाखौ जुमुदै मुगैग्रा मानसि आरो जाय बेकग्राउन्डनिफ्राय फैदों जोंहा सन्देह दं बिथाङा माबायदि माने रिलेसन लानानै थांनानै दङ। बे मानसियानो दिनै लासिंसिं माने मानगोनां जोंनि प्रमद सार बिथांखौ जाय मानसियानोखि 15-20 बोसोरनि समसिम जोंनि जाथिखौ बोखांबोनो थाखाय सिलाय लाग्रा मानसिफोरखौ फोजोबनो थाखाय शान्ति लाबोनो थाखाय खामानि मावनाय बिथाङा गाज्रियैनो सोमखारिदों। बेखायनो आं मुनमुन ब्रह्म बिथांखौ बुंदों जे नोंथाङा जि केरेक्टारनि मानसि नोंथाङा गावनि जिथु मेन्टेल स्टेटास बेखौ फाहामनानै ला आरो साइकेट्रिकनि हस्पिटालाव नोंथाङा थांनांगौ। खारन नोंथांनि जि एक्टिभिटी जि माने बेबहार पाति बे एकदम नर्मेल नङा, कमप्लिटलि माने एबनर्मेल। आरो नोङो जि रोखोमनि बिटिआरनि मानसिफोरखौ मिसलिड खालामनाय खोथा बुंगासिनो दं। सानसे जोङो बेखौबो खोनादों नोंथाङा बिटिआरनि चिफनि अबेबा मोनसे खथायाव माबा फैसा सानग्रा मेसिन दङ। बेफोरबायदि जि नंखाय खोथा बुंनानै रायजोफोरखौ फोसावनो सानदों। आं नोंथांखौ बोसोन होयो परबतजरायाव बिपिएफनि 15 बोसोर सासनाव जोंनि बे बिटिआर हालामनि 40टा समस्तिनि भितराव सबनिसायबो गाज्रिसिन समस्ति नोंथांमोनानो खालामना दोनदों। रायजो राजानि जि लामा नोंथांमोना फैसा थाखा जाख्ल'जोबनानै बेवहाय जेबो अबस्था दोनाखै। नोंथांनि बिगुमै आरो नोंथां बिबोनां नोंथांमोना सानैजों फेमिलि केन्द्रित लोगो जालायनानै बे फैसा माखासेखौ जादों। आरो आंहा सन्देह दंबावो नोंथांनि जि दा एमसिएलए फान्डनि 50 लाख खरि मोननाय रां नोंथाङा बबे गामियाव न' गंसे लुना होदों बेखौ जुदि जोंनो रायजोफोरनो खोन्थाना होयोबा जों जोबोद मोजां मोनगोन। आरो नों जाय बाथ्राखौ बुंदों बिटिसि सलायदों ना बिटिआर सलायदों, जों बिटिआर सलायदों बेनि प्रमाणखौ रायजोआ मोनदों। मानोना बिटिआर एकर्डआवनो जोंनि जि गफुरसिमहालागै एक्सटेनसन जानायनि एकर्ड बे एकर्डआ दङ। आरो शान्ति सुक्तिखौ सोर खालामदों बे खोथाखौ बिटिआरनि रायजोआ मिथिगौ। शान्ति लुबैग्रा मानसिया सोर बे बाथ्राखौ बिटिआरनि मानसिया मिथिगौ। आरो मानसि बुथारनायनि जि हाबाफारिफोरमोन सोरनि सरकाराव जादों बेखौ मोजां मिथिगौ। 1000निबो बारा मानसि बिपिएफनि सरकार समाव बुथारनाय जादों। आरो दा जोंनि नैबे बाक्सानि आरो अदालगुरिनि जि नोंथांमोना बुंबाय थादों बे बाथ्राया बाक्सानि जि माने गावथार जानाय सुबुं बे बिथाङा डाकाइतखा बेखौ गासिबो मिथिगौ, थानायाव मिथिगौ, गामिनि रायजोआ मिथिगौ। बेखायनो जाय मानसिया गाज्रि डाकाइत बे मानसिया गावथार जानायाव जेबो साननांगौ गैया। बे साहे केनारामानो जाया, सोरबा गेनाराम जाया, मेनाराम जाया, बेयाव जेबो साननांगौ गैया। गाज्रिया गाज्रिखा। आं बेखौसो खावलायदों हाथियार लानानै हाथियार दैहो आरो जोंनि ओनसोलखौ गुदुं खालामनाय जि षड्यन्त्र खालामबाय थानाय माखासे मानि दैदेनगिरिफोर दङ। बेफोरबायदि दैदेनगिरिफोरखौ जोंनि जि लामा सुकानजरा टु सिल्किकाटा बे लामाया जोंनि गुडविल मिशनजोंनो मावजानाय। आरो बेनिफ्रायबो गरायमारि टु सिल्किकाटा 12 किल'मिटार लामा जायखौ 17 बोसोर बिपिएफआ मावाखैमोन बेखौबो जों दिनै गुडविल प्रजेक्टजों मावखांबाय। आरो बेबायदिनो 7टा लामा आरो गुडविलजों नैबे मासाव कमप्लिट जानो थांगासिनो दङ। बेनि बादैबो हाजासे मानि लामा जों फैगौ बोसोराव परबतजरायाव खामानि मावनो थांगासिनो दङ। 10 करोड़ टाका होनानै जोङो गामि गामि मिटिं जानायनि मोनसे आसनि लानानै मैया नोंथांनि समस्तियाव हाजार मानसिनि सिगाङाव जोङो रादाय होबोदों। बेवहाय जोङो मिटिं जाग्रा न', क्लाब न', डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाखाय। गतिके नोंथाङा बायजो खोथाखौ माथा मारियागारा। जिहेतु परबतजराया मिथिंगानि समायना रमायना अनथावथाव मोनसे समस्ति, बिटिआरनि सबनिसायबो साबसिन समस्ति। बे समस्तिखौ नोंथाङा गाज्रि, किन्तु नोंथांनि बे गाज्रिखौ परबतजराजों जा कानेक्सन खालामनानै दाहो। खारन परबतजरा होनोबा बेवहाय जोंनि ब्रह्म धोरोमनि फोसावगिरि गुरु कालिचरण आफानि नामा बेयाव लोब्बा थाफैयो। गोमोथाव सोमोथाव सरेश्वर बिला बेयाव नांफानानै थायो। मा महामाया गोथार जोंनि बे थाना लोब्बा जानानै थाफायो। बेनिखायनो बे थावनियाव बे हायाव नों बायदि मानसि जन्म जानायाबो जोबोद मुगैथाव आरो बिराद लाजिसिंथार।
2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।